surface, then release its genes into the cell. Or the cell may pull the virus inside by enclosing it in a sac. Once inside, the virus can fuse to the sac and release its genes. Next, the genes use a structure in your cell called a ribosome to make new copies of the virus. The new viruses travel to the surface of the cell. There, they leave to infect more cells. In the meantime, viral S proteins left on the surface of the infected cell can cause it to fuse with nearby healthy cells, forming a giant cell. 모더는 인공 텔레비전 스튜디오 다 समाव मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि बानजायनाय लादों। दिनै जाबाय बर' राव बिजोंनि 50थि बोसोराव आगान होनाय आरो दिनैनि बे साना बर' राव बिजोंनि थाखाय मोनसे गोथार सान। दिनैनि बे जर'खा सावरायनाय जथुमाव हांख्रायनानै लाबोदों जोङो अनलाइनाव दङ बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बर' प्रसान्न बर' नोंथाङा लाइनाव दङ खुलुमनाय बेनि उनाव दङ सासे गोजौसिन फरायसालिनि फोरोंगिरि अरुण चन्द्र मोसाहारि जोङो बयखौबो बरायदों आरो बे समावनो जोङो गासै नायगिरिमोननि थाखायबो खाबु दोनदों जे नायगिरिमोना लाइभआव थानानै बा बे लाइभ टेलिकास्ट समावहाय माबाफोर सोंनांगौ दङब्ला बुंहरनांगौ दङब्ला बुंहरनो हागोन 8135980590 जानबुं नम्बराव आरो बेनि फिननायखौ होनो नाजागोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो अरुण चन्द्र मोसाहारि बिथांमोना दा समाव जोङो गिबियै बर' थुनलाइ आफादनि बिथिंनिफ्राय बर' राव बिजोंनि थाखाय मा बिथांखि दङ बेनि सायाव जोङो सावरायग्रोनि आरो बे बिथिङाव प्रसान्त बर' बिथांखौ खावलायनि जे बिथाङा बर' राव थुनलाइ जौगाखांनायनि थाखाय जिनोखि बर' थुनलाइ आफादा बिथांखिफोर लाबाय थाबोदों आरो दा समाव मा बिथांखि दङ प्रसान्त बर' नोंथांनियाव जोङो फैदों नोंथाङा अनलाइनाव दङ आरो जोङो बेखिनि इन्टारेक्सननि गेजेरजों रायजो राजानो फोरमायनो सानदों जे बर' थुनलाइ आफादनि थांखिया मा बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय आरो बर' बिजों जौगासारनायनि थाखाय प्रसान्त बर'
जोङो बिरोंदामिनारि राव हिसाबैबो बर' रावखौ जौगाहोनो हानांगोन टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ कभिड अलखदनि समाव अनलाइननि फोरोंफारि अनलाइननि गेजेरजों बेफार फालांगि अनलाइननि गेजेरजों फरायनाय फोरोंनाय आरो थुनलाइ सोरजिनाय बायदि बिथिङाव खामानि मावनांगौ जानानै फैदों दा बे समाव बर' रावखौ मोनसे टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै जोङो जौगाहोलांनायानो आथिखाल समाव बर' थुनलाइ आफादनि गुबै मावथांखि हिसाबै जों बेखौ लादों आरो बेजों लोगोसे थांनाय गोबाव समनिफ्राय बर' थुनलाइयाव जों मोनसे आंखालखौ नुबोदों बे जाहैबाय सिगां समाव जोंनि जायफोर गेदेमा थुनलाइगिरि लिरगिरि बिथांमोन दंमोन बिथांमोना सोरजिलु थुनलाइ सोरजिदोंमोन बर' थुनलाइयाव नाथाय जाय समनिफ्राय बर' रावा मोनसे हादरनाङारि मान थाखोखौ मोननो हादों साहित्य एकाडेमि बायदि फसंथाननिफ्राय बान्था मोननो हानाय बा बायदि बिथिङाव गनायथि मोननो हानायनि खाबुखौ लानो हादों बे समनिफ्राय जोंनि लिरगिरिफोरनि लिरनाय नाजानायफ्रा बांसिनै सोरजिलु थुनलाइनिफ्राय एसे जानगारनानै बान्था मोखाङारि थुनलाइ सोरजिनाय आरो जों रावस्लायनाय बायदि बिथिङाव जों बांसिन गोनां नुनो मोनदों प्रसाद बर' दा बर' राव बिजोंनि माने क्राइसिस होनना बुङोब्ला नोंथाङा माखौहाय दिन्थिनो लुबैयोबा नोंथाङा बुंनो सानो बर' राव बिजोंनि क्राइसिस होननानै बुङोब्ला जोंहा सरकारनि अनसुंथाइनि आंखाल दङ मानो होनोब्ला जोंनि बिटिसि सरकारानो जा बा आसाम सरकारानो जा जोंहा थख' मोनसे बर' बिजोंनि सोलोंथाइखौ लानानै जौगाहोलांनाय आरो बिनि फोरोंगिरिफोरनि आंखालखौ मासिफोरखौ सुफुंनो हानाय आरो इनफ्रास्ट्राक्चारखौ जौगाहोनायनि बेलायाव आलादायै मोनसे मावथांखि गैया पलिसि गैया जोंहा सरकारनियाव दा बेनो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर अलखद दा जोंजों लोगोसे दङ सासे फोरोंगिरि अरुण चन्द्र मुसाहारि
बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो जे बिथाङा बर' बिजोंनि एबा बर' आयदानि फोरोंगिरि हिसाबै मा असुबिदा मोनबाय थायो फोरोंनाय बिथिङावहाय अरुन मोसाहारि गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम गोसो गोरबोनि होनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि बे गोथार सान 8 मे बर' बिजों थिसन सान, जायखौ जों बर' बिजों सान होननानै जों फालिनाय जायो। दिनै बे साना 59 बोसोराव सौफैबाय, आगान होफैबाय। दा बे समावहाय जाय बाथ्राखौ दिनै नोंथाङा सोंदों, दा बर' बिजों फोरोंनायाव जों माबाफोर मोनसे आख' फाख' जादों नामा, माबाफोर असुबिदा जादों नामा, दा बेफोरबायदि सोंनायनि फिननायाव जों गोबां बाथ्राखौ गोबां बिथिंखौनो नोजोर होनांगौ जाहैगोन। दा मोनसे बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौ जायोब्ला बे बिजोंखौ फोथांनायनि थाखाय मोनसे मास्टार प्लेनबो जोंनो गोनांथि जाहैयो। जाय मास्टार प्लेनखौ जोङो बर' राव बिजों फोरोंनायाव माखासे मालाबा जों आन्दायनानै थानांगौबो जाहैयो। बिनि गुबै जाहोनानो जाहैदों बर'फ्रा मोनसे आसामनि मोनसे फिसा हारि हिसाबै दा बे फिसा हारिनि राव मोनसेखौ फोथांना लाखिनायनि थांनायाव जोंनो नांगोन सोरखारनि मैखोम अनसुंथाइ नांगोन, सोरखारनि मदद नांगोन। गासैबो बिथिङावनो जोंनो सोरखारनि बिथांखिखौ जोंनो नांगोन। जाय सोरखारि बिथिं नङाब्ला जोङो जोंनि बर' राव थुनलाइखौ बा बर' रावखौ बा बर' बिजोंखौ जोङो फोथांना लाखिनायाव माखासे उसुबिदाया निस्सय जाखागोन। नोंथाङा फोरोंनाय बेलायाव जाखायोबो। नोंथाङा जे फरायसालियाव फोरोंबाय थादों बर' आयदा, दा बेहाय नोंथांनि मोनदांनाय असुबिदा? दा जोङो आं जेला बांसिनै फोरोङो 11-12 थाखोआव फोरोङो आं। दा बे फोरोंनायाव उसुबिदाखौ मोना नङा मोनबोदों। दा जोंनो 11-12 थाखोआ मोनसे जोबोद सोलोंथाइनि गेजेर थाखोनि मोजां बिथिं होग्रा मोनसे थाखो। आरो बे थाखोखौ जुदि मोजाङै जों लांनो हायाब्ला मा जाहैयो, जोङो इयुन सोलोंथाइनि थाखाय जोङो आगान होनायाव मालाबा उसुबिदा जायो। बिनि थाखायनो मा जाहैगोन, जोंनो थोजासे जे बर' रावखौ फोरोंनायनि बेलायाव थोजासे जोंनि थाखाय नांगौ जायफोर बिजाबफोर, जायखौ जों रेफारेन्स बिजाब होननानै बुंनाय जाहैयो, बा मालाबा जोङो सोदोबनि थाखाय मालाबा उसुबिदाबो जों नागिरना मोनो। फारसेथिं जों बेहायबो मोनदों दिनै बर' राव थुनलाइखौ, बर' रावखौ बाहायनायनि बेलायाव जोङो सोरखारनि जिबादि जोंखौ बर' बिजों फोरोंनो थाखाय, बर' रावखौ फोरोंनो थाखाय जिबायदि जोंनो माखासे मेटेरियल्स जायखौ बुंनाय जाहैदों, बेफोर मेटेरियल्सखौ होनायाव जों मालाबा आख' फाख'बो मोनदों, एसे खस्थ' मोनो, नागिरनांगौ जाहैयो। दा बेखायनो बेफोरबायदि थोजासे जुदि जोङो मेटेरियल्सखौ रावनि सायाव जुदि मोनाब्ला सासे फरायसाखौ मोजाङै प्रपार इडुकेसन सोलोंथाइ होनायाव बा रावनि बागै फोरोंथाइ होनायाव एसे आख' फाख' निस्सय गोलैयो। बेखौ जों फोरोंगिरि हिसाबै गोबां मोन्दांथिखौ मोनबोदों, जायखौ जोङो दिनै बुंनो गोनांबो जाहैदों, जायखौ बे ट्रेनिंनि गोनांथि जाहैयो। जों सावरायबाय दङ दा बर' बिजों साननि असिला लानानै बर' राव बिजों फोरोंनाय बेलायाव माबायदि उसुबिदा मोनदों, एबा बर' राव बिजों फरायनायनि बेलायाव जोंनि समाजा माबायदि उसुबिदा गोलैदों, एबा मा खाबु दङ। दा प्रसान्त बर', जों नोंथांनि सेराव फैफिनदों जे आथिखालाव बर' राव बिजोङा माने इउनिभार्सिटि लेभेलसिम सहैदों होनना बुंनांगोन, जदिवबा डिपार्टमेन्ट हिसाबै दङ, इउनिभार्सिटियाव बिजों हिसाबै गैथ'वा। आरो दानि गोदान जेनाखि नेसनेल एडुकेसन पलिसि, बे हिसाबैहाय बर' रावखौ बिजों महरै थाखो 12सिम फरायनो मोननाय जाहैनायनि खाबुआ फैबाय। दा बे बेलायावहाय जोङो नुनो मोनदों जे प्राइमारि लेभेलाव नाथाय एनरलमेन्टआ बाङाइनिफ्राय बाङाइ जागासिनो दङ। नोंथाङा मा बुंनो नागिरो? नंगौ, दा फारसेथिं जों
गोजौसिन थाखोसिम लांनायनि बाथ्राखौ सावरायगासिनो दं, सानगासिनो दं। बेनि सोमोन्दै बेनि बागै खामानिबो मावबाय थानाय जादों। आरो गुबुन फारसेथिं जोंनि गुदि थाखोआवनो दिनै फरायसाफोरनि आंखाला नुजादों। बे जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेखौ नोजोर होनानै जों बर' थुनलाइ आफादा बिटिसि सरकारजों जयै मोनसे फोरोंगिरि आरो फरायसालि सामलाय आफाद आरो सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरखौ लानानै मोनसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल जों बिटिसि नाङै खुंदोंमोन। आरो बिटिसिनि बायजोआवबो खुंनायनि मावफारि दंमोनब्लाबो माखासे जाहोननि थाखाय मावफुंजोबनो हायाखै। दा बे ओनसोलारि जेब्ला जों जाय दावबायनायनि गेजेरजों जेब्ला सावरायदोंमोन, बे समाव माखासे सरकारि डाटाफोर जोंनि गेजेराव नुजादोंमोन, जायनि थाखाय बे जोङो बर' बिजोङाव जे गमामायैनो फरायसाफोरनि अनजिमाया खमिलांदों, बे बाथ्राखौ हमदांनो हादों। बेनि जाहोना मोनसे जाहैबाय प्राइभेट स्कुलफोरनि फारसे जोंनि गार्जेनफोरनि अनसायनाय फैदों आरो गुबुन फारसेथिं सुबुं अनजिमा बांनायनि बिसानाबो जोंहा सिगांनिख्रुइ रुजुथायाव खम जाबोगासिनो दं। बेफोर माखासे जाहोननि थाखायनो जोंनि बर' बिजोङाव फरायसाफोरनि अनजिमाया एसे खमायलांदों। दा बे मोननैबो बिथिंखौ जों नायदों, फारसेथिं सरकारि फरायसालि आरो गुबुन फारसेथिं सरकारि नङै फरायसालिफोर। बे मोननैबो फरायसालिफोरनि रुजुथायखौ नायोब्ला जोङो दासिमबो गोबांथारै खमिदों होननानै बुंनो हाया। बे मोनसे सरकारि बिजोंनि फरायसालिफोराव फरायसाफोरनि बिसाना गमामायैनो खमिदों आरो गुबुन फारसेथिं प्राइभेट बर' बिजोंनि फरायसालिफोरावबो नाथाय फरायसाफोरा बांसिन बांलांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ सरकारि आरो सरकारि नङै मोननैखौबो जुदि सरजाबनानै नायोब्ला अब्ला नाथाय बर' बिजोंनि एसेबांथार अलखद फैदों बेखौ जों बुंनो हाथ'नाय माबासिम थासारियाव सफैयाखै। दाबो जोंहा फोथायनाय दं बर' बिजोङा मोजाङैनो थावरिगोन आरो फैबाय थानाय 50 बोसोरसिम जोंहा जुदि मोनसे मोजां पलिसि लानो हायोब्ला बर' बिजोंखौ लानानै गोनो गोथोआव थानांगौनि गोनांथि दं होननानै आं साना। नोंथाङा बुंनो नागिरो जे माने सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिफोरनि जिनिखि एनरलमेन्ट, बे एनरलमेन्टआ जेनेबा सरकारि स्कुलनि एनरलमेन्टआ बाङाय दोङो आरो प्राइभेटफोरनि माने बिबाङा थिगैनो बेखौनो बुंनो नागिरदों, नङा होमबा? दा बेखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनदों जे माने सरकारि फरायसालिफोरनि फारसे माने रेसपन्सिबिलिटिया खमायगासिनो दङ। आरो बे बेलायावहाय बर' थुनलाइ आफादा माखौ बांसिन स्ट्रेस होगोन जे नोंथाङा सरकारि स्कुलखौ बांसिन स्ट्रेस होनो ना नन गभर्नमेन्टखौ बांसिन स्ट्रेस होनो? ना सरकारि फरायसालिखौनो जों गोनांथि होनांगोन। मानो होनोब्ला जेराव सरकारनि अनसुंथाइ थायो बेहाय मोनसे फसंथानारि दिदोमथि थायो। जेरैहाय दा प्राइभेट सेक्टरनि जायफोर फरायसालि बेहाय मोनसे यां जेनेरेसन टिचारफोर दङ। बिसोर जोबोद खम बेथनजोंनो दिनै फोरोंनायनि खामानि मावगासिनो दं। खिन्थु मोनसे सम फैगोन बिसोरो बेजों बे खामानिखौ मावनो हाथ'नाय मोनसे थासारियाव सफैनाय नङा, जायनि थाखाय गुबुन मोनसे जब्स नागिरनानै ओंखारलांगोन आरो बेहाय गोदान मोनसे जेनेरेसन फैगोन। दा बेबायदि जेनेरेसना बेसेबां फैबाय थागोन? खिन्थु फारसेथिं सरकारि बिजोंनि फरायसालिफोराव माने खेबसे थिसनथाइ मोननायनि उनाव फोरोंगिरिया 60 बोसोर बैसोसिम फोरोंथाइखौ होयो। थामहिनबा बेयाव मोनसे कन्टिनिउटिया जोंहा थायो। बेनिखायनो सरकारि बिजोंनि फरायसालिफोरावनो बेनि गेजेरजोंसो बर' राव आरो थुनलाइया बर' बिजोङा थांनानै थानाया सोनारगोन। दा बे बिथिङाव जों बर' थुनलाइ आफादा मोनसे नोजोर होदों जे आथिखालनि जि NEP फैदों, बे NEPखौ आबुङै आसामाव बाहायनायनि उनावहाय बर' बिजोंनियानो जा गुबुन बिजोंनियानो जा सरकारि फरायसालिफोराव गोबां रोखोमनि सोलायनाय फैगोन आरो बेनि मानथाखोआ आथिखालनि जि बेसरकारि फरायसालिफोर बेनिख्रुइ जोबोद गोजौसिनाव थांगोन आरो बेखौनो NEPआबो थांखिदों। जों एसे सम नेनांगोन
फैगोन बोसोरफोरनिफ्रायनो जेब्ला बेखौ आबुङै बाहायनाय जागोन अब्ला जों प्राइभेट फरायसालिफोरनिसै सरकारि बिजोंनि फरायसालिफोराव गोबां सोलायनायखौ आरो जौगानायखौ जों नुनो मोनसिगोन। बर' थुनलाइ आफादहा आरो मा बिथांखि दङ जे बर' बिजोंखौ जौगाफारसालांनायनि जेरैहाय दा समाव NEP नि जेनाखि सिस्टेम बे मथे माने थाखो 10निसिम अट'मेटिकेलि सहैसिगोन बर' बिजोङा आरो बिनि उनावहाय डिग्री लेभेलाव एबा टेक्निकेल माने एजुकेसनफोराव बर' बिजोंखौ थिसननायनि मा प्लेनिं दं? थारमाने नोंथांनि सिगांनि सोंलुजों आं सोमोन्दो लाखिनानै बे NEP आव आं मोनसे क्लेरिफिकेसन होनो नागिरदों। NEP खौ आबुङै बाहायनाय लोगो लोगो जोंहा प्रि प्राइमारि जायखौ माने जोङो दायो अंगनबादि केन्द्रफोराव जोंहा गथ'फोरखौ थिनहरो बे प्रि प्राइमारिखौ सरजाबनाय लोगो लोगो अब्ला मा जागोन जोंनि बर' बिजोङाव सरकारि फरायसालिफोरावबो एनरलमेन्टनि बिसाना बारायगोन। बेजों लोगोसे जोङो दा गुदि थाखोनिफ्रायनो आरो प्रि प्राइमारि थाखोनिफ्रायनो बर' रावजों जायखौ TLM होननानै बुंनाय जायो टिचिं लार्निं मेटेरियेल्स बे फोरोंफारिनि आगजु बेखौ साबसिन हामसिनै फोसाबनाय आरो बिजाबफोरनि बेखौ आंखाल गैयै खालामनाय आरो बे बिजाबफोरनि बा फोरोंफारि आगजुफोरनि मानथाखोखौ जौगाहोनो हायोब्ला साबद्रायसिननाय खालामनो हायोब्ला जोंहा गुदि थाखो आरो गेजेर थाखोनि सोलोंथाइया जौगासार जानो हागोन। बेखौ जों सरकारजों मावफुंनो थाखाय जों थांखि लादों आरो बे बागै जोङो SCERT जों सावरायबाय थानाय जादों, SSA जों सावरायबाय थानाय जादों आरो NEP आवबो बे जोङो दा मोनसे बिथिंखौ नोजोर होबाय थादों बे जाहैबाय जे बर' बिजों लिंक फैला जादों नामा? आচ্ছা बर' बिजोंनि जेनाखि माने सावरायनाय दा बेवहाय गोबां साननि बानबुंथिया नैबे जाहैदों जे प्राइभेट स्कुलफोरनि थाखायनो सरकारि स्कुलफोरनि एनरलमेन्टआ बाङायबाय थादों आरो प्राइभेट स्कुलफोरनि जेनाखि माबा रेफारेन्स बेखौ जोङो नोजोरबा नुनो मोनदों जे रिजाल्टआ बिथांमोना साबसिन जागासिनो दङ। सरकारि स्कुलनि रिजाल्टआ मोजां नङा जायनि थाखाय गार्जेनफोराबो प्राइभेटफोरनि फारसे माने गोसो बेंनाया बांसिन दङ आरो बे बिथिङावहाय जोङो नुनो मोनदों जे गोबां साननि बानबुंथि बियो जे प्राइभेट स्कुलफोरानो सरकारि स्कुलफोरखौ फोजोबनाय लामा थांगासिनो दङ। नोंथाङा मा बुंनो नागिरो? जायफोर बिगोमाफोरा गावनि गथ' गथाय इयुन आरो गावसोरनि जि रेसपन्सिबिलिटि मावनो गोनां बिबान बेनि बागै सांग्रां बे बिगोमाफोरानो गथ' गथायफोरखौ प्राइभेट स्कुलाव फोरोङो। बेनिखायनो आरो गुबुन फारसेथिं प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरिफोरनि बा सामलायगिरिफोरनि नोजोर आरो थांखियाबो थायो ओरैहाय साबसिन हाबसिन खालामो जाहाथे उननि समाव बिथांमोना गोबां एनरलमेन्टखौ मोननो हायो। दा बेनिखायनो बिथांमोननि नाजाथाबनाय आरो गोबां जोथोननि दारै एसे रिजाल्टफोरा साबसिन जायो नंगौ। आरो गुबुन फारसेथिं सरकारि बिजोंनि फरायसालिफोराव जाय गार्जेनफोरा गावनि गथ' गथायफोरखौ हगार हरो बिथांमोना खिन्थु नखरारि जि बेंनाय नखरारि जोथोन बेखौ मोननो नागिरा गथ' गथायफोरा। आरो गुबुन फारसेथिं गोबांथार फरायसालिफोराव नांगौ रोखोमनि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइखौ होफिननाय जायाखै। गोबां फरायसालिफोरावनो लांदां मासिया दाबो लांदाङैनो दं। दा बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायनो रिजाल्टफोरनि फारागथिया फैयो। जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिनगोन जर'खा सावरायनाय हाबाफारियाव जर'खा सावरायथुन दान्दिसे ब्रेक लादों। In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as Severe Acute Respiratory Syndrome Coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected
फैफिनदों प्रेगनेन्ट फैफिनदों प्रचन्द बर' जों सावरायगासिनो दङ सावरायथुन हाबाफारि जे दिनै बर' बिजोंनि सान आरो बर' बिजों सानाव बर' बिजोंनि अलखद जों बेखौ सावरायनो थांगासिनो दङ जे दा समाव जोंजों दङ अरुण चन्द्र मोसाहारि नोंथाङा मा मोनदांथिनाय दङ जे गोबां सानि बानबुंथि सरकारि फरायसालिफोरा एनरलमेन्टनि क्राइसिस नाथाय बर' बिजोंनिनो प्राइभेट फरायसालिफोरा एनरलमेन्टनि क्राइसिस जायाखै आरो बिथांमोननि जिनाखि फोरोंथाय बियो साबसिननिफ्राय हामसिन जाबाय थादों दा बेखौ नोजोर होनानै गोबां बानबुंथि होदों जे प्राइभेट फरायसालिफोरानो सरकारि फरायसालिफोरखौ सिथारनायनि लामायाव थांगासिनो दङ नोंथाङा मा बुंनो नागिरो मोगथां सावगारि बियो बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बर'आ मोजां बाथ्राखौनो बुंदों दा बेनि गेजेराव दा जोंनि गेजेराव सोलिफुबाय थानाय जोंनि साननाय बे सोरखारि स्कुल आरो फारसेथिं गावारि स्कुल सोरखारि स्कुल आरो गावारि स्कुलजों मोननै समान समान गावबागाव लामाजों थांगासिनोबो दङ दा बाथ्राया जाहैदों सोरखारि स्कुलाव फरायसाफोरनि अनजिमाया खमायबोगासिनो दङ बाङाय जाबोगासिनो दङ फारसेथिं गावारि जे प्राइभेट स्कुल बे प्राइभेट स्कुलाव फरायसाफोरनि बिबाङा बांदों आरो नोंथांनि बुंनायनिफ्राय सोंथिनिफ्राय मोनसे बाथ्राया रोखा जादों मिथिनानै मोनदों जे प्राइभेट स्कुलफोरनि रिजाल्टआ साबसिन जायो बे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मिथिबाय दा बाथ्राया जाहैदों सोरखारि स्कुल आरो प्राइभेट स्कुल दा बे बिथिङाव सोरखारि स्कुल थासेयावबो दिनै प्राइभेट स्कुला समान समानै आगान सुरबोदों समान समानै दावगाबोदों दिनैनि बेलायाव बेखौनो जों नोजोर होनांगोन माबोरै सोलोंथाइ बिथिंखौ सोलोंथाइ बिथिङाव माबोरै सरकारि आरो बेसरकारि एबा प्राइभेट स्कुला बोरै समान समान खारफानो मोनखो दा बिथिङाव जोङो बेखौनो जेब्लाबो एसे नोजोर होनानै जों मोनदांनो मोनो दा सोरखारनि पलिसियाबो जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ गावारि बिथिं एबा प्राइभेट बिथिङाव प्राइभेटाइजेसनाव लांसिगोन नामा बेबायदिखौ जोङो नुनो मोनदों मानो होनब्ला जे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाबालासिनो प्राइभेट स्कुलफोरखौ गायसंनो थाखाय सोरखारि जा जे मावख'आरि बिफानारि मावख'गिरिफोरा जिबायदि रिकगनिसन होयो बे रिकगनिसन होनायनि थाखायनो दिनै सोलोंथाइ बिथिङाव जे प्राइभेट स्कुल खुलिनो थाखाय मानसिफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो बे लोब लोब ओंखारबोनायाव जों नुनो मोनदों बे सोलोंथाइखौ लानानै मानसिफ्रा मोनसे फालांगि खालामनोबो नोजोर होनाय जों नुनो मोनदों मानो होनबा दिनै जोङो बे प्राइभेट स्कुलफोरखौ जोङो नुनो मोनदों बबेबा मोनसे गौथुमनि गेजेरजों सोरबाया एसे खृष्टान मिसनारिफ्रा खृष्टान मिसन खालामदों सोरबा माबा मोनसे आफादफ्रा बिदिनो मोनसे गौथुमनि गेजेरजों मोनसे प्राइभेट स्कुल खुलिनायखौबो नुदों बिनि अनगायैबो गाव गावनि बिजनेसखौ बिल्डआप खालामनो थाखाय फसंथानो थाखाय मा जागोन सानै साथाम साब्रै साबाजों लोगो जानानै गंसे स्कुल गायसननाय जों गोबां नुनो मोनदों दा जोङो नोंथाङा बिजनीनि सासे मोनसे निउस मिडिया हिसाबै बिजनीयावनो गोबां नुनो मोनगोन गोबां प्राइभेट स्कुल दङ जाय प्राइभेट स्कुलफ्रा गाव गावनि व्यक्तिगत मुलाम्फानि थाखाय बे प्राइभेट स्कुलखौ जाहैदों दा बेफोरबायदि बिथिंखौ माबोरै सरकारा रिकगनिसन होनानै बेवहाय जोङो मोनसे खोथाखौबो नोजोर होनांगौ दङ जे दा सरकारि स्कुलफोराव जिनाखि एपइन्टमेन्टनि बेबस्था बेफोरनि बेबस्थायाबो माने डिले जाबाय थादों जेरैहाय गोबां रिटायार्ड जादों फोरोंगिरिफोर नाथाय बेवहाय गोदान थिसननाय गैया बेराफारसे गोबांथार बेखार दङ बे बेखार मानसिफोरा प्राइभेट स्कुलफोराव साख्रियाव हाबनायनि खाबुखौ मोनदों दा बेबो जादों दा एंगेजमेन्टनि माने माबाया पलिसियाबो फैदों दा बेखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो जे प्राइभेट स्कुलनि इम्परटेन्टआबो दङ दा बेखौ आं बुंखागौमोन बुंनायालाय दा प्राइभेट स्कुलफोरनि गेजेरजों जे बेखारनि जेंनाखौ सुस्रांनायनि बाथ्राखौ नोंथाङा जे बुंदों नंगौ दा जोंनि गेजेराव जे फरायसालिफ्राव जों नुयोब्ला जोंनि सोरखारि स्कुलफ्राव बेखायनो बुंखादों आङो सोरखारा माबा मोनसे जोंनि फरायसालिफोरखौ प्राइभेटाइजेसन खालामनायनि मोनसे प्लान दङ नामा दा बे मोनसे जिनिसा बेहायबो फैयो मानो होनब्ला जाय फरायसालियाव फोरोंगिरिनि गोनांथिखौ नायनानै
बेहाय पस्ट क्रिएट खालामनाय जाहैदोंमोन गिबि गिबियाव गासिबो आबुं महरैनो गासिबो फोरोंगिरिखौ थिसननाय जाहैदोंमोन लासै लासैनो फोरोंगिरिफ्रा मा जाहैबाय बैसो जानाय लोगो रिटायार जालांबाय रिटायार जाखांनायनि उनाव बे आबुं लांदां जानाय जायफोर फोरोंगिरिफोरनि मासि बे मासिफोरखौ थिसननायनि थाखाय मा जाहैदों बै फरायसालियाव जाय आयदाखौ फोरोंनो थाखाय सासे आबुं रोंगौथि गोनां फोरोंगिरि थिसननांगौमोन बेखौ थिसननो हायाखै बे गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोम गोबाव समजों साफा सानै थिसनोब्लाबो नाथाय दासिमबो बे लांदां जानाय मासि फोरोंगिरिनि मासिफोरखौ आबुं खालामनो हायाखै दा आं मोनसे खोथाखौ एग्जाम्पल होनो हायो दा बर' बाजार हायार सेकेन्डारि गोजौसिन फरायसालियाव जिखिनि फोरोंगिरिफोर बेहाय थिसननाय जाहैदोंमोन बै फोरोंगिरिफोरनि मासिफोरखौ जुदि सानना नायबा दिनैसिम 12 ना 14था पस्ट खालि दङ लांदां दं फोरोंगिरि जुदि 14खौ नंला 12 जन जुदि फोरोंगिरिया मोनसे फरायसालियाव जुदि लांदां जाना थायोब्ला बे मावबाय थानाय फोरोंगिरिया बै 12 जन फोरोंगिरिफोरनि फोरोंथायखौ बोरै आबुं खालामनो हागोन बे मोनसे बिराद गिदिर जेंना जायनि थाखाय बेफोरबायदि प्रसन्न सेरावहाय जे दा समाव नुनो मोनदों गोबांथार सरकारि फरायसालिफोराव गोबांसा फोरोंगिरिफ्रा रिटायार जाबाय नाथाय माने एपइन्टमेन्टनि बेबस्था गैया गोदान थिसननाय जायाखै जायनि थाखाय फोरोंथाय बिथिङाव जोबोद जाल्लायाव गोलैदों दा बेखिनियावनो जों नुनो मोनदों जे बड'लेण्डआव गोदान सरकार आसामाव गोदान सरकार आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर' हालामफोरखौ जथायनानै मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल खुंनाय जाहैबाय दा बे हिसाबैहाय सरकारनि बिथिंनिफ्राय जेनाखि दा थिसननाय जाथ'वाखै दा बेफोर बेलायाव बर' थुनलाइ आफादा माबायदि आसाबादि जोबोद मोजां सावरायनां आयदा बियो दा बे बिथिङाव आं मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामना होनो लुबैदों बे जाहैबाय सरकारनि जि एपइन्टमेन्ट पलिसि बे एपइन्टमेन्ट पलिसिया गेना गोनां जायनि थाखाय बर' बिजोङा गोबां खहा जाबोदों मानो होनोब्ला पस्ट मिडियाम वाइजआव दासिमबो क्रिएट खालामनाय जायाखै दा आसाम सरकारनियाव जों जेब्ला हिसाब लायो अब्ला आसाम सरकारनियाव बर' मिडियामनि होननाय बा माने असमिया मिडियामनि होननाय इंलिश मिडियामनि होननाय बेबायदि रोखोमनि मिडियामखौ मेनसन खालामनानै बिजोंखौ मख'नानै थख' खालामनानै पस्टखौ क्रिएट खालामा जायनि थाखाय गासै पस्टफोरा रिजार्भेसन पलिसियाव हाबसनहैयो आरो बे रिजार्भेसन पलिसियाव हाबसनहैनायनि थाखाय जोङो नांगौ रोखोमनि माने लांदां जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि मासियावबो जों थिसनथाइखौ मोनफिना बे मोनसे गिदिर मोनसे अलखद दा बे गेनाया माने जागायजेननायनिफ्रायनो फैफादों दा बेखौ जों फोसाबनो हानांगोन जेरैहाय हमनानै ला आसाम सरकारा 30,000 फोरोंगिरिनि मासिफोरखौ टेट फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होबाय बिनिनो 10%आ एसटि फोरनि थाखाय फैबाय थामहिनबा 3,000 मासिया फैबाय नाथाय बे 3,000 मासिया बर' बिजोंनि थाखाय नङा बियो ट्राइबेलफोरनि थाखायसो आरो बे ट्राइबेलफोरनिफ्रायनो गोबांथारा असमिया बिजोंनि टिचार हिन्दीयैबो टिचार माने बिजोङावबो आरो गुबुन बिजोंफोरावबो दा बेनिफ्रायनो जि एसे बर' बिजोङाव थायो बे बर' बिजोङाव बेनि बाहागोआ खम जाफैयो आरो बेबायदि मोनसे पलिसिजों थिसनथाइखौ होफिनबाय थानायनि थाखाय बर' बिजोङा नांगौ रोखोमनि फोरोंगिरिफोरनि मासिखौ जों मोनफिनाखै दा बेनिखायनो आङो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसि सरकार आरो दानि हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम सरकारनिसिम आसाबादि बेखौ जों बर' थुनलाइ आफादा जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जि थिसनथाइ होयो बे मोनसे जर'खायै बिजोंखौ लानानै मोनसे खेबसेनि थाखायबाबो थिसनथाइया जानांगौ पस्ट क्रिएसना जानांगौ आरो अब्लासो फैबाय थानाय इयुनाव जोङो बर' बिजोंनि थावरिनायखौ जों रोखा खालामनो हागोन नङाब्ला सरकारि अनसुंथाइया बिदिनो गुलाय गुजायै फैबाय थागोन रिजार्भेसन सिस्टेमनिफ्राय बोखांना लाबोनानै बेखौ बिजोङारि सिस्टेमाव जोङो मासि सोरजिनाय आरो थिसनथाइ होनायखौ
खालामनो हायोब्ला जुनियायै बिटिसि हालामाव गिबियाव बेनि उनाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर' मैखोम ओनसोलफोराव जेराव जेराव बर' बिजोंनि फरायसालिफोर दं बेहाय फोरोंगिरिनि मासि सोरजिनाय आरो फिन थिसनथाइ होनायफोरनि बेलायाव लांदां मासिफोरखौ सुफुंनायनि बेलायाव जाहाथे मोनसे बिजुङारि खान्थि थायो बिजुङारि थिखानाय मोनसे बिसान थायो नङाब्ला बेखौ इन जेनेरेल बे सिगांनि बायदिनो मासि सोरजिनायनि आदबजों लांबाय थायोब्ला रिजार्भेसन पलिसियावनो बेखौ सरजाबफानानै दोनबाय थायोब्ला बर' बिजोङा नांगौ रोखोमनि फोरोंगिरिनि मासि आरो लांदां मासियाव फिन जि थिसनथाइ बेखौ जों नांगौ रोखोमै मोननाय नङा जोङो जोबनाय फारसे फैनो नागिरदों जे जोंहा गोबां सम गैया जे जों नुनो मोनदों आथिखालाव बर' बिजोंनि थासारिया जौगाफारसे थांगासिनो दङ नाथाय बेवहाय गोबांथार जेंना जेंगोना नुजाथियो बे जाहैबाय सरकारि फरायसालियाव आरो प्राइभेट फरायसालिफोरनि जेखि फोरोंनाय एबा क्वालिटि अफ एजुकेसन बिथांमोना रिजाल्टखौ मोजां लाखिबाय थानो हादों बेराफारसे सरकारि नङै फरायसालिफोरनि थाखाय मोनसे धाक्का जादों सरकारि फरायसालिफोरा मानो होनना बुङोब्ला एनरलमेन्टनि थाखाय क्राइसिस जादों सरकारि फरायसालियाव आरो बे सरकारि फरायसालिफोराव एनरलमेन्टआ बांबाय थादों आरो बेनि थाखाय एक्सट्रा एफर्ट खालामनाय जायो बे सरकारि फरायसालिफोराव आरो बे सरकारि फरायसालिफोरनि बिथिंनिफ्राय माने गथ' बुथुमनायनि हाबाफारि बानजायनाय जायो बेराफारसे सरकारहा बिथांखि दङब्लाबो जे माने एनरलमेन्ट थोजासे गैयाब्ला बे फरायसालिफोरखौ माने दाननाय जागोन बेबायदि मोनसे फोसावनाय जादों आरो गोबांथार बर' बिजोंनि फरायसालिफोरखौबो माने दा बन्द' खालामनानै गुबुन मोनसे फरायसालिजों सरजाबनायनि बेबस्था बेयो जाबाय थादों होनना बुंनाय जादों दा बेफोर बिथिङानो जोंनि बर' बिजोंनि जोंनि समयसा बेखौहाय माने आख' फाख' खोख्लैबाय थादों जे बर' बिजोंनि फरायसालि सरकारि आरो सरकारि नङै दा बेनि अनगायैबो बर' बिजोंजों फरायालासिनो गोबांसा फरायसा इंलिस मिडियामाव फरायनाया सिगांबाय थादों आरो असमिया मिडियामावबो फरायनाय गोबांसा नुनो मोननाय जादों दा बेफोर जाहैबाय बर' बिजोंनि समयसा दा जों गोबांथार सावरायनांगौनि बाथ्रा फैयो आरो जोंहा दिनै गोबांथार सम गैया बे हिसाबै जोङो बेखिनि सावरायनायनि गेजेरजों दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबनो सिगांदों जे बर' बिजोंनि जि सान 9 मे बे 9 मे खालारा बर' हारिनि गासै सुबुंफोरनो मोनसे जांख्रिखांनाय लाबोथों जों बेखौ मिजिं खालामगोन आरो बर' बिजोंनि एनरलमेन्ट लोगोसे बर' बिजोंनि थासारि मोजां जाथों आरो इयुनाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा गाहाम रिजाल्ट लाखिनानै जिउ दानो हानाय जाथों फरायसाफोरा जों बेखौ मिजिं खालामो आरो बेखिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जेनाखि मिशन बेखौ बुंदों प्रसन्न बर' बिथाङा लोगोसेनो अरुन मोसाहारि बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंदों बर' बिजों सामोनथानि थाखाय जोङो बिथांमोननो साबायखर होदों आरो नायबाय थानाय गासै नायगिरिफोरनो हामलायनायखौ हरदों आरो गोजोननाय बावहरदों बेखिनियावनो जोंनि बे जर'खा सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known